जोङो महनपुर आनसलिक रंजालि बैसागो जि आफादा दिनै 47थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेयावहाय जोंखौ बेयावहाय हांख्रायदों बे लेखायै जोंबो बेयावहाय बाहागो लाफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। थारैनो नैबे जे रंजालि बैसागो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जायखौ बुंदों गेदेर मोनसे जोंनि मोनसे रंजाथाइ फोरबो आरो बे फोरबोखौ दिनै सारा मुलुगावनो दिनै मोनथिदों बैसागो फोरबोआ बर'फोरनि मोनसे देरसिन फोरबो जाय दिनै हाजो हायेनाव थानाय बर' फिसाफ्रा दिनै बोराय बेन्थ गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बयबो दलै नोगोरै ज' जानानै खौसेयै बे रंजालि बैसागुखौ बरायदों। दिनै नैबे महनपुर आनसलिक रंजालि बैसागु खुंथाय आफादाबो बे हाबाफारिखौ लोब लोबै बयनिबो मददजों गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन। जोंबो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों। हारिमुखौ माबायदि जौगानाय सिगांनि आरो दानि थासारि माबायदि नुदों? निस्सय जोङो जौगादों होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला गोदो गोदाय जों जेब्ला उन्दैमोन बे रंजालि बैसागो जे खुंनाय बा फालिनाय बेखौ जोङो गामि गफायावल' खुंनायखौ जों नुयोमोन। नाथाय दिनै गामि ओनसोलाव बा गावबा गावनि जे गामियाव खुंनायजों फालिनायजों लोगोसे दिनै ओनसोलाव जथायै मिरु नाङैनो दिनै जिहेतु महनपुर आनसलिकनि दैदेननायाव दिनै जौस्रांसिम लाबोनानै बे रंजालि बैसागु फालिनायखौ दिनै खुंफैनो हाबाय। बे थारैनो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव एबा बाख्नायथाव। जिल्लानि नेहाथारि जानानै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो रायजो राजानिसिम खावलायगोन नैबे जे रंजालि बैसागो बे रंजालि बैसागोआ बयनिबो जिउआव जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय बा खौसेथिया जाहाथे साफियो आरो बयबो अनलायनानै रुजु रुमुयै रायजो जानो हाथों बेखौनो जों आफा इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों आरो मिजिं थिदों नैबे रंजालि बैसागो फालिनायनि गेजेरजों जोंनि जि हारिमुवारि जि दामग्रा देग्रा आगजु बिनि जि दामगिरि बेखौ जों सृष्टि खालामनांगोन आरो दिनैनि नैबे रंजालि बैसागो फोरबो फालिनायनि गेजेरजों जोङो दाथियै जों बुंनो हायो जे नैबे महनपुर आनसलिक जे रंजालि खुंथाय आफादा दिनै बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय इयुन जोलै मोसाखावरि बा खाम सिफुं दामगिरि बिथांमोनखौ मोनसे दामनायनि थाखाय मोनसे प्लेटफर्म होबाय खराग होबाय बिनि थाखायबो आं बिथांमोननिसिम खुंथाय आफादनिसिम साबायखर बावदों। दा हाबाफारि हिसाबै मैया सानसेमोन दिनै सानसे साननैनि हाबाफारिजों जों महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादा खुंनाय जादों। खुङै दिनैसिम 47थि बोसोरसिम आगानसे फैबाय। दा बे समाव जोङो मैयानि सानाव जों फुंनिफ्राय मोसौ थुखैनाय हाबाफारि बेजों लोगोसे खुंखा जानाय हाबाफारि आरो बोराय बुरै दोलो गथ' गथायनि माखासे मोसानाय मेथाइ खननाय बे गासैबो आयदाफारियाव जों बादायनाय हाबाफारिखौ मैया जों खुंफुंबाय। दा दिनै जों मोननै गोग्गोम हाबाफारि हिसाबै फुङाव जोंहा आफादनि फिरफिला बिरनाय हाबाफारि बे जाना थांबाय आरो लोगोसेनो दा बर्थमान सोलिगासिनो दं जोंहा बारदै सिख्ला मोसानाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे जोबनायनि उनाव जोंहा बैसागु गेवलां मोसानाय बे हाबाफारिया जागोन। दा बे साननैनि हाबाफारियाव जों ओनसोलनि जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि गाहाय नेहाथारिजों लोगोसे जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोंहा गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जों हांख्रायना लाबोदों। बिथांमोना हांख्रायनाय लेखा जोंनि महनपुर हालामाव नुजाथिफैदों। दा बोथोराबो जोंखौ एसे अनबाय। मैयानि दिनावथ' मोजाङैनो थांबाय दिनैबो दा एसे बार खोलो खोलो बारदों खिन्थु अखा हाथ'वाखै। दा जों बोथोरजों जोंनि हाबाफारिजों जों देग्लाय मोजां खुंफुंनो हानायखौ जों अनुभब खालामदों आरो।